कास्टम बसुमतारी हिसाबै जोंहा कुनु बिजेपियाव थांनो नाङा, कंग्रेसाव थांनो नाङा, बिपिएफ नङाबा इउपिपिएलआव थां। आं मा रिलिजनजों थांना थानो मोनो, माखौ कम्फर्ट मोनो, बेखौ थांना थानाय गावनि मोन्थाय। जायनो बिजेपिजों लोगो जादोंना, बे आनसलिक दलफ्रा सेस जाजोब्बाय। बिजेपियाव आथिखालाव गोबां हाबनायखौ यास नुदों। नाथाय आं साफ्रोमबो जाय बिजेपियाव हाबदों, बेखौनो आं खावलायनो सानो जे बिजेपिनि आइडियलजिया मा? बिजेपिया मानि थाखाय जोनोम जादों? बिजेपिनि आइडियलजियानो जाहैबाय वान नेशन, वान लेंगुवेज आरो वान रिलिजन। भारताव मोनसेल' मा होनो धोरोम जानो नांगौ हिन्दु, मोनसेल' लेंगुवेज जानांगौ हिन्दी, नङा होमबा? आरो मोनसेल' नेशन जानांगौनो। दा भारत देशा गुबुन गुबुन हारि माहारिजों थानाय मोनसे देश, नङा होमबा? जोंहा मोनसे आलदा भाषा दङ, जोंहा मोनसे आलदा धोरोम दङ, आरो धोरोमा भारतनि संबिधाना बे टटेलि एगेन्स्ट बिथांमोननि आइडियलजिया। भारतनि संबिधाना मा बुंदों? भारताव जोनोम मोननाया साफ्रोमबो मानसिफोरा गावबा गाव मोनसे चइस रिलिजन, बे मोनसे गावबा गाव चइस, नङा होमबा? आं मा रिलिजनजों थांना थानो मोनो, माखौ कम्फर्ट मोनो, बेखौ थांना थानाय गावनि मोन्थाय, नङा होमबा? आंनि भाषाखौ फोथांना दोननाया, बर' भाषायाबो मोनसे कन्स्टिटिउसनेल राइट, जोंहा फोथांना दोननांगौआ, नङा होमबा? दा बे बिजेपिनि आइडियलजिया जाबाय वान नेशन, वान लेंगुवेज, वान रिलिजन। बे जोंनि थाखाय मोजां नङा। दिनै जों जुदि सानोब्ला भारत देशा मानि थाखाय थांनानै दं? भारत देशा जाबाय साउथ इन्डिया, रिभिनिउ बिराद हरो। तामिलनाडु, केरेला, आन्ध्र प्रदेश, तेलेंगाना, बिथांमोना गोबां रिभिनिउ हरो। जों दाखालि बावैसो जोंनि दोलोनि आफादगिरि लुरिनज्योति गगৈ आरो आं दिल्लीयाव तेलेंगानानि सीएमखौ लोगो हमदोंमोन। बिराद भिजनारि लिडार। नरेन्द्र मदिया बिराद पावारफुल बुङो, देशनि प्राइम मिनिस्टार। तामिलनाडुआव थाङोबा दिनैसिमबो गो बेक होनो। तामिलनाडुआव बेसेबांबा एमपि सिट दङ, सासेबो देरहानो हायाखै। केरेलायाव एमपि सिट सासेबो देरहानो हायाखै। तेलेंगानायाव बिथांमोना हाया। आन्ध्र प्रदेशआव सासेबो एमपि गैया बिथांमोना। मानो? मानोना बिथांमोना बुङो हिन्दी भाषाखौ जोंनो जाबसिनना होनो नाङा। जों कम्पालसरि रिलिजनाव थाया, रिलिजना जोंनि चइस होनो बिथांमोना। दा ओंखायनो दिनै बयनिफ्राय जौगानाय जायगा होनोब्ला साउथ इन्डिया। साउथ इन्डिया नोंबो थांना मोजां मोनो, आंबो थांना मोजां मोनो, नङा होमबा? बेमार आजार जाबा साउथ इन्डिया। जोंनि बाय आसामनि मानसिफोरानो, बर'आनो जा गुबुन गुबुन हारि माहारिया साउथ इन्डियाआव सोलोंथाइ लाना फैदों। इडुकेसनाव बिराद डेभेलप। मा होनो, बेंगलरा जाहैबाय मोनसे हाइटेक सिटि, नङा होमबा? हायद्राबादा मोनसे हाइटेक सिटि। बयनिफ्राय नाम्बार 1 हस्पिटाला बिसिनाव दं। बयनिफ्राय मोजां मोजां इन्जिनियार कलेजआ बिथांमोनाव दङ। बिथांमोनाथ' बिजेपि सासन खालामाखैना। बिथांमोना सोलोंथाइ मोननाय, दिनै केरेलाया 100% लिटारेसि रेट। बिथांमोना कुइसन सोङो जोंखौ मा डेभेलपमेन्ट खालामगोन, जोंनि लेंगुवेजनि थाखाय मा खामानि मावगोन, बर' भाषानि थाखाय बिजेपिया मा खामानि मावगोन, बे ओनसोलनि थाखाय मा खामानि मावगोन। ओंखायनो बिजेपिया माब्लाब्लाबो वान नेशन, वान रिलिजन, वान लेंगुवेज थिउरिया मोजां नङा। बिथांमोना सारा भारतावनो हिन्दी भाषाखौ जाबसिनजोबनानै अकल मोनसेल' भाषाया थांना थानांगौ हिन्दी। बे जोंनि थाखाय मोजां नङा। जोंहा स्टेट लेंगुवेज दं, जोंहा लकेल लेंगुवेज दं, जोंहा मादार टां लेंगुवेज दङ। दा ओंखायनो बे जोंनि थाखाय मोजां नङा। आरो बयनिफ्राय देरसिन बाथ्राया जाहैबाय जेपि नाड्डाया बिहाराव गावसिनि एग्जिकिउटिभ मिटिङाव बुंदों भारताव मोनसेल' राजखान्थि दोलो थागोन, बेयो बिजेपि थांना थागोननो। आरो जुदि जारिमिनखौ नायोब्ला भारतनि जारिमिना बयनिफ्राय पुरना लोगोमोन आकालि दल पान्जाबाव। बिजेपिजों लोगो जाबाय, सेस जाबाय, पावारावनो थायाखै। शिबसेना बयनिफ्राय मोजांसिन लोगोमोन बिजेपिनि। महाराष्ट्रआव मा जाना थांखो? शिबसेनाखौ गावस्रा होजोब्बाय उद्धव ठाकरे आरो एकनाथ शिन्दे, नङा होमबा? जायनो बिजेपिजों लोगो जादोंना, बे आनसलिक दलफ्रा सेस जाजोब्बाय। ओंखायनो जों सोलोंना लानाया मोजां। बिहारनिफ्राय नितिश कुमारा बिहारनिफ्राय ओंखारना मालाय गावसिनि मोननै दोलोआ ज' जादों। नितिश कुमार आरो लालु प्रसाद यादवनि दोलोआ ज' जानानै बिहारनि रायजो राजानि खोथाखौ बिथांमोना सानदों। ओंखायनो दिनै बिजेपियाव दङ, बिजेपिया जोंनि थाखाय मोजां नङा। बिथांमोना फुरा ट्रेनिं होयो, मिथिबायना? बिथांमोना जोंखौ सिगियो, मिथिबायना? जे हिन्दुआ खाथ्रायाव दं होननानै। बिजेपि जोनोम जायैनि सिगांनिफ्रायनो भारताव हिन्दु दङ। नरेन्द्र मदिया बुंदोंमोन जे 2014आव जुदि भारताव बिजेपि सरकार फैयोब्ला गुबुन इलिगेल हाबनाय मानसिफ्रा बाहेरायाव थांजोबनांगोन। CAAनि गेजेरजों बिथांमोना लाबोनोसो नाजादों, नङा होमबा? ओंखायनो दिनै बिथांमोना हिन्दी भाषाया, हिन्दी मिडियामा कम्पालसरि जानांगौ होनना जाबसिननो नाजादों। बे जोंनि थाखाय मोजां नङा। ओंखायनो जोंहा धोरोमखौ लानानै मालाबाबो जोंनि गेजेराव गुलाय गुजाय गैया। जोंनि सानसुमैफोरनि खोथाखौ लानांगोन। बिजेपिनि आइडियलजिया मोजां नङा। बिजेपिया भारतनि संबिधाना जि खोथा बुङो बिनि एगेन्स्टआवसो बिजेपिनि दैदेनगिरि बिथांमोना खोथा बुङो। आरो जोंनि ब्रेनखौ बिथांमोना कन्ट्रल खालामनो नाजायो। जेरावनाखि साउथ इन्डियानि मानसिफोरनि ब्रेनखौ बिथांमोना कन्ट्रल खालामनो हाया। बिजेपिया जोंनि थाखाय मोजां नङा, मिथिबायना? आं लुबैयो पार्सनेल हिसाबै, कास्टम बसुमतारी हिसाबै, जोंहा कुनु बिजेपियाव थांनो नाङा, कंग्रेसाव थांनो नाङा,
बिपिएफ नङाबा इउपिपिएलआव था आरो मोननैबो ज' जा आरो आंबो रेडि दङ बर' जाथिया रेडि दङ मिथिबायना जाथि लुबैनाय खामानिखौसो आंबो मावगोन जुदि दिनै जोङो बर' जाथिया ज' जायाबा जों सेसखा बिहारा बेसेबां सुबुं अनजिमा थानाय सारा भारतआवनो बिहारि मानसिफोर दङ आइएएस अफिसार हाइस्ट बयनिफ्राय बांसिन आइएएस आइपिएस अफिसार भारतआव बिहारनि बिथां मानसिफ्रानो गिदों बिजेपिखौ जोंनाव हाबनो होआ बिजेपिया बिहारिफोरनि खोथाखौ जेबो साना होनदों तामिल मानसिफोर केरेलियान इडुकेसनाव हाइस्ट बयनिफ्राय केरेला मानसिफ्रानो बुङो बिजेपिया जोंनि थाखाय मोजां नङा गावसिनि भाषाखौ जाबसिननो नागिरो होननानै गावसिनि आइडिअलजिखौ प्रमट खालामो होननानै जोंहा मोनसे आलदा धोरोम दङ आलदा मोनसे राव थुनलाइ दङनो जों बादिया बर'आ ट्राइबेलफ्रा जखायसेल' ट्राइबेलफोरखौ इजिलि बिथांमोनहा कन्ट्रल खालामनो नाजायो ओंखायनो जोंबो हायोब्ला बिपिएफजों इउपिपिएलजों ज' जायोब्ला गोबां बर' बिमाफ्रा गाबगोन मेगना मोदै गगोन जों ज' जायोब्लासो जोंखौ गिगोन दाखालि बावदै महाराजानि दैदेननायाव त्रिपुरायाव महाराजानि दैदेननायाव ज' खालामदों बिथांमोनहा गोबां आइपिएफनि लिडारफ्रा फैजोबदों खावसे आइपिएफनि लिडारफ्रा फैजोबदों बिजेपिया थोर थोर गिदों सारा नेशनेल मिडिया मानसिफ्रा फैजोबदों सेलेक्ट होदों त्रिपुरा मथाफोरखौ दा बर'फ्राबो इउपिपिएलजों बिपिएफजों हायोब्ला ज' जालाय इसुआ जोंना मोनसेयानो गावजों गाव बिदा फंबाय फर्मुला दरन 5 बोसोराव नों आराय बोसोरसिम जा नों आराय बोसोरसिम जालाय फर्मुला दरनलाय नाथिं इज इम्पसिबल एभ्रि प्रब्लेम हेज ए सल्युसन होनदों मोनफ्रोमबो प्रब्लेमनि गेजेराव सल्युसन दङ हारिया थांना थानाय नङा बिजेपि बादिजों हारिया मालाबाबो थांना थानाय नङा बिजेपिनि आइडिअलजियानो मोजां नङा आरो जारिमिननिफ्राय जुदि नायोब्ला मा मावखो जोंनि थाखाय मोजां नङा ओंखायनो आं बुङो जायफोरबो दिनै बिजेपियाव हाबदों हयथ' बिथांमोना आइडिअलजिखौ मोजाङै मिथियाखै बिथांमोननि आइडिअलजिया मामोन आरो बिथांमोननि आरएसएसआ मा मावनो नाजायो आरो जोंनि राव हारिमु थुनलाइ जोंनि मुंख्लंफोरनि सायाव बिथांमोना बेसेबां सनमान दङ आरो दिनै भारतनि प्राइम मिनिस्टार अमित शाहयानो होन जेपि नाड्डायानो होन क'क्राझार बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय बिथांमोना जोंनि फारसे नलेज गैया जेपि नाड्डाया जेबो मिथिया जोंनि बे ओनसोलनि खोथाखौ बे ओनसोलनि खोथाखौथ' प्रमद बर'आसो मिथिगौ ना बे ओनसोलनि खोथाखौथ' हाग्रामायासो मिथिगौ ना ओंखायनो जोंसो थिग जानो नांगोन ओंखायनो हायोब्ला जायफोरबो बिजेपियाव दङ फैफिनजोब नङा होमबा बे नेशनेल पलिटिकेल पार्टिया मोजां नङा सबबो आंथ' टटेल सेक्रिफाइस खालामनो रेडि दङ आंनि थाखाय दोलोआ 1 नाम्बार नङा जाथियासो 1 नाम्बार होनदों मिथिबायना जि दोलोआवनो थाया मानो जाथिनि सुषमा अराय सम दङ आरो जोङो फिसा मानसि हिसाबै आं खावलायो मानाव गेदेर हाग्रामा महिलारिजों प्रमद बर'जों ज' जायोब्लाथ' साफ्रोमबो मोजां मोनगोन जोंहा फारफ्रोमबोथिंनिफ्राय खहा जाबाय बिजनेसमेनफ्राबो जोंहा खहा जाजोब्बाय ज' गैयिनि थाखाय जोंहा जेरैबायदि खामानि मावनांगौमोन जायाखै 1500 crore एकड़ाव हरनांगौ गोनां दंमोन दासिमबो हरनायखौ आं खोनायाखै NIT गायसननांगौ दंमोन दासिमबो खोनायाखै पेरामिलिटारि जेरैबायदि जानांगौमोन मावनांगौमोन जों मावनो हायाखै गावजों गाव गोदो जों मोनसे लेखा फरायदोंमोन ना मोननै मावजिजों समान रानैनि थाखाय रुटि गुरनैखौ मावजि मोनैया आंनो एसे नांलायनायाव मोख्राया बांसिन लाब जालाङो होननानै दा जों गावजों गाव नेरलायनायनि गेजेरजों गुबुनासो लाब जालायगासिनो दङ ओंखायनो बेनिफ्राय जोङो सोलोंना लानांगौ गोबां सोलोंना लानांगौ दङ जों साउथ इन्डियानिफ्राय बिहारिफोरनिफ्राय सोलोंना लानांगौ ओंखायनो आं खावलायो 1 नाम्बार जाथिया आरो जाथिनि थाखाय सब सेक्रिफाइस खालामनो थाखाय सब जाहाथे रेडि जा बेखौ आं लुबैयो अब्ला ओनसोला डेभेलप जागोन फारफ्रोमबोथिंजेनिफ्राय जोंहा डेभेलप जागोन मोनफ्रोमबो सेक्टराव जोंहा डेभेलप जागोन नङाबा जों मोनफ्रोमबो सेक्टराव जों थालांगोन खौसे जायाबा आं सानो बेखौ